गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। फुटबल नायगिरि लोगोफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनकाटा दक्षिण खुसि गामियाव गिबि खेबनि थाखाय मोनायाव फार्स्ट सुपार नाइट प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट 2023 2 अक्ट'बरनिफ्राय 5 अक्ट'बरनि गेजेराव जानो थांगासिनो दङ। आसा खालामो गासिबो रायजो राजाफोरा ज'यै बे टुर्नामेन्टआव हेफाजाब होफैगोन आरो आंबो 3 अक्ट'बरनि मोनायाव थांगासिनो दङ। आसा खालामो जायफोर बिथांमोना आंखौ मोजां मोनो गासिबो बे खेलायाव फैनानै हेफाजाब होफैगोन होननानै। आरो बै 3 अक्ट'बर खालि मोनाबिलियाव गासै 4 क्लाब फैगोन। बै 4 क्लाबनि मुङानो जाहैबाय हरियाली एससी, NLFB FC उदालगुरि, सारअन्थाइ SC, बुन्दाबस्ती FC। 3 अक्ट'बरनि मोनाबिलियाव जोङो बे मोननै खेलाखौ नुनो मोनगोन। गोजोन्थों।